Municipal Corporation of Delhi बिसायख'थिनि फिथाइखौ बावैनो फोसावसिगोन। बेनि फिथाइखौ साननाया दा सोलिगासिनो दं। Municipal Corporation of Delhi बिसायख'थिया थांनाय 4 दिसेम्बर खालि जानानै थाङो आरो बेनि फिथाइखौ दिनै फोसावनाय जासिगोन। बे बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै सारा हादर नाङैनो बयबो नेनानै दं। सोर बबे दोलोआ बांसिन भटनि अनजिमा लानानै देरहागोन? बे समाव बयबो गोनो गोथो जानानै दं। गोदान दिल्लीआव दा AAP नि सरकार सोलिगासिनो दं। नाथाय MCD बिसायख'थिखौ सोर बबे दोलोआ देरहागोन? दिल्ली MCD आव गासै 250 मासि दं। बेनि गेजेराव सोर बबे दोलोआ बांसिन जायगा लानो हागोन? हादरखौ सामलायबाय थानाय BJP दोलो, कंग्रेस दोलो आरो AAP दोलोनि गेजेराव फिथाइनि बिबां बायदियै खोब नारा-नाथा जानायखौ नुनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला BJP दोलोआ थांनाय 15 बोसोर सिगांनिफ्रायनो MCD खौ सामलायबोगासिनो दंमोन। नाथाय बे खेबाव MCD आ सोर बबे दोलोनि आखायाव थांगोन बेखौ फिथाइ सानखांजोबनायनि उनावसो मिथिसिगोन। नाथायब्ला बे समाव बयबो AAP दोलोखौनो बांसिन अनजिमा मोनगोनखौ आसा फारिदों। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।